खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनैनि आंनि बे ब्लग लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर आङो दिनै लोगो सासेनाव थांनो नागिरदों आरोना बेरायनो। बे दामानि भाइरेल जागासिनो, नोंथांमोनाथ' मिथिखायो। आं नामखौ बुंबानो नोंथांमोना मिथिखागोन। आं बे मानसिखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। माने कल सलबो गैखाया देलाय, फनबो खालामहरनाय जायाखै, माने थांगोन आरोना जोंनि जायगानिनो जिहेथु सिनायखानाय गामिखौबो थांनानै आं माने लोगो हमहैनो सानदों आरोना लोगोफोर। बा नोंथांमोना नायबाय थाबानो मिथिगोन सोर बियो। आं माने दिपालि अफिसियेल माने दिपालिखौ आं लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय दा लोगो मोनो मोना उननि बाथ्रासै, बे लोगोफोर आं थांनोसै दा दिपालिखौ लोगो हमनो। होमबा नोंथांमोना आंजों थौफाबाय थादो, बिदिब्ला लोगोफोर थांसै आङो बिथांखौ लोगो हमनो। फैयै फैयै मोनफैबाय आरोना लोगोफोर, ओरैबायदि फैफेरथारि जागा, माने जि खस्थ' मोनबाय आं। लामायाबो ओरैबायदि गाज्रि, बैयावथ' गारिया स्टार्ट जालायलायबाय, स्टार्ट जानानै बन्द' जालायलायदों आरोना लोगोफोर। नैथिं बिराद खामानि मावदों, मा जायगाथाय, मा नाम होनदोंमोनलाय? सांबान्दा, गहपुर सांबान्दा आरो माथावरि नैबे माबा ल'गायगासिनो दै लोमनायनि मा जाबोबायथाय गिलाबायोसो आंहा बेबायदि जायगाबाथाय। ओमफ्राय मोनफैबाय आरोना, दा थांसै जोङो। दं गैया मानसियाना लोगोफोर, फैदो होमबा। लोगोफोर अननानै भिडिअखौ स्किप खालामनाङा, दाननानै नायनाङा, बिदिनो नायलांबानो जाबाय लासै लासैनो लोगोफोर। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदो अननानै साबसक्राइब खालामदो, लाइक होदो, कमेन्ट होदो लोगोफोर। थौदो बिदिब्ला। नै दै बारलायनांगौ आरोना दिपालि मोननाव, दिपालिखौ लोगो हमनो फैबा। आयु बोरै बारबावगोन दैया नै थुनु सेंजाग्रो, थु सेंजाग्रो, आं लाखाबाय। नै इथिंखा खोमा लामायानोथ', दै बारलायलायनांगौ नै। साबिखौ लाबोखाबायना? थु लाबोखाबाय, आं लाबोखाबाय। आथिङाल'सो मानथोंसै र', गांजेमा गुरनो ना गुरनोसो हामबाय माथो। आयु लेवारबो ओंखारलायलांबाय। नै जों बारस'नानैसो फैदों आरोना, लोगोआनो आंखौ बारस'नाय लामाजोंसो लाबोबाय नालाय, ओंखायनो हाग्रा बारि बारि दै माथावरि सेरजों बारस'बानो मोनो आरो बिसोर न'खौ बिथिं लाबोबाय, खाथिसिन जायो आरोना। बैथिं हाबा गिदिं गोदा एसे गोजान जायो होनना बिथिंनो लाना फैबाय आरो लोगोआना। मोनबायबो न'खौ दिपालिनि। फैबाय जि गरम आरो लामा सामा माबायदिखा बोहैजोबनाय। मोनफैबाय आरो जोंना दिपालि न'आव। दिपालिखौ जों लोगो मोनासै, फन सनबो जेबो कन्टेक्टबो गैया जोंना, कल हरनोबो। ओमफ्राय दिपालिखौ लोगो मोनासै आरोना, फैयै फैयै सफैबाय। ओमफ्राय दा आदैखौ लोगो हमबाय आरोना, आदैखौल' लोगो मोनबाय, आदैल' दंखायो बिसोरनि दिपालि बिफायाल'। दिपालि बिफाजों जोङो रायज्लायनोसै दसे। मा होनो नोंथांमोना खोनासंदो। जों सोंबाय आरोना आदैनाव, दिपालियाव थांदों होनना, दिपालिया भालुफुङाव थांदोंनो। ओमफ्राय दा भालुफुङाव बिब' दं होनदों आरोना, बिब'नाव थांदों। ओमफ्राय दा जों आदैजों दसे रायज्लायनोसै आरोना, नोंथांमोनाबो नायलांदो बिदिब्ला आदैया मा होनो। आरो दिपालिखौथ' बहुद भाइरेल खालामगासिनो ना, हौवा गोदान लादों, हौवा गोदान लाफिनबाय, बयफ्रेन्ड गोदानजों थाफिनबाय होननानै ना। ओमफ्राय दा बे नंगौना नङा आदैनिफ्राय खुगानिफ्राय नोंथांमोना खोनानो मोनगोन। बिदिबा नोंसोर नायलांदो, आदैजों जों दसे रायज्लायनोसै। गय जाबाय आरोना जों, आदैया जोंनो गय होबाय, बिराद गोथाव गयाबो दिपालिमोननि गया। दिपालियाबो आंनि भिडिअखौ नायदोंबा अननानै गाज्रि मोनाबानो जाबाय दा आरोना, कमेन्ट हरबानो जाबाय। आदैखौ लोगो हमबाय जोङो, नोंखौ लोगो हमफैदोंमोन नालाय, आदैखौनो जों रायज्लायनो थांबाय, बोरैथो सिखाव बायदि सोरसि ओंखारलांफिनो ना। ओंखायनो आदैजोंनो जों रायज्लायनानै थांसै होननानै जोङो रायज्लायबाय आरोना दिपालि। जोंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा नोंथाङा गाज्रि मोनाबानो जाबाय आरोना दिपालि। जों थांसै आरो आदैजों दा दसे रायज्लायनानै। जों दिपालि लोगोखौ लोगो हमफैदोंमोन नालाय, गैया। ओमफ्राय नै आदै दिपालिनि बिफाना आदै। दा अबाव थांदों होनदों दिपालिया? भालुफुङाव आलासि जाहैदोंना? बिब'नाव थांदों होनदों नामा? बिब' दंहैनो जोंहा दिपालिना हजों भालुफुङाव थांना दंहैनो आरोना, जों लोगो मोनासै। एफा खस्थ' खालामना फैबाय जोङो। बैयाव लामायानो गाज्रिथार माथो आदै। माबा ओइजोंसो फैदों जों, माथावरिजोंसो। ओरै गामिजों फैयासै। फैफिनगोन ना आदै न'आव? फैगोन। इसोर दा आदै हारसिं दं आरो, रावबो गैया। दिपालि बिमा मादैयाबो गैया न'आव, अबाव थांखोथाय, गामियाव बेरायहैदोंनो। लोगो मोनासै जोङो, थांफिननांसिगोन मोखां सायख'ख'नो। दिपालिखौबो लोगो मोनासै, लोगो मोनबा हामगौमोन। मोजां गाज्रि एसे खबर लानो होनना फैदोंमोन आरो आदै। गाज्रि मोननाङा।
थांफिननांसिगोनसो जोङो गय खावदों गय जाना थांसै ओं आदै होमबा दिपाला न'आव फैफिनगोन ना आदै जों दिपालिखौ खोनानो मोन्दों हौवा लादों हौवा गोदान लाबाय माबाय होनना बुंदों बे खोथाया सैथो जानो आदै आदैया बिफा जाना मोनथियालासे थागोन नामा ना आदै आदैनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय दा नोंथांमोना आदैया होनदों दिपालि बिफा आदैया जेनेबा लायाखै बिब'नि न'आवसो थांदों आलासि जानो फैफिनगोन होनदों आरोना दा बेखौनो जोंबो मोजां गाज्रि खबर लानो थांखादोंमोन जेनेबा बिनि बिखय नङाबाबो बेलेग दिपालिजों जोङो जिहेथु बिथाङा जोंनिख्रुइ देरसिनमोन इउटुब चेनेल खुलिनायाव जेनेबा गोरोंसिनमोन ओंखायनो माबा एसे एनै सोलोंनो होनना थांदोंमोन आरो जोंना लोगो मोनासै आरो माथो खालामबावनो आदैखौनो लोगो मोना फैबाय थांसै दे आदै दे गाज्रि मोननाङा फैनायखौ आदै